थांनाय 15 खालाराव केथलिक गिर्जायाव अर खामनायखौ खौरां लाहैदों गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। खौरां लाहैनायनि गेजेरजों कमिटिजों सावरायनानै बिनि सायाव बेबस्था लागोनखौ खौरांनि गेजेरजों फोरमायदों। उदालगुरि जिल्ला आम्बागाव साखाथि जख्रा सेन्ट टेरेसा रमान केथलिक गिर्जा खामनायखौ लानानै गोबां सिबियारिफ्रा गोसो गाबखांदोंमोन, जाय दुखुनि समाव ओनसोलनि गोबां दैदेनगिरि, रायजो राजा आरो पुलिस बिफाना खौरां लाहैदोंमोन। बेबादिनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां लाहैनानै रायजो राजानि गोसोखौ गोख्रों खालामदों। जाख्रा सान्थाल केथलिक मण्डलियाव दाख्लै 15 तारिखआव मोनसे अर खामनाय जाथाय जालांदों आरो बेवहाय जि चार्च, बे चार्चआ सेन्ट टेरेजा चार्चआ बेवहाय खामदों। दा बेखौ लानानै पुलिसा बिजिरगासिनो दङ जे बेवहाय सोर इनभल्भ जानो हानाय, सोर माबा मोनसे माबानो हानाय। दा बेनि सायाव इनभेस्टिगेसना सोलिगासिनो दङ। दा आंबो बेवहायनो बिथांमोननि दुखुनि समाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय नुनानै गोसोआव आंबो दुखु मोनदों। जोंहा बिसेसखय सिबियारिफ्रा जोबोद खस्थ' मोनदों, आघात मोनदों गोसोआव। दा नंखायनो बे दुखुनि समाव जों बयबो बिथांमोनजों गसंफैदों आरो बेबायदि जाथाया गेजेर गेजेर जायोब्लाबो बेबायदि चार्च एबा धोरोमनि बबेबा अनुस्थानखौ टारगेट खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों। दा नंखायनो जायानो जाया मानो बियो पानिसमेन्ट मोननांगोन। दा नंखायनो एसपिआ बेखौ नायगिरगासिनो दङ। बेखौ सोरबा माने बेबायदि जाथाय जादोंना गुबुन जाथाय जादों मायबा मोनसे, बेखौबो बिथाङा बिजिरगासिनो दङ बेवहाय माबायदि जादों। दा नंखायनो बेखौ लानानै जोङो गुबुन साननांगौ गैया। जों जिखिनिखौ बुजिदों। दा बेनिखायनो जे बिथां रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो चार्चखौ लुफामफिननांगौ। दा बेखौ लानानै बिथांमोननि कमिटिजों आं गाबोननो सावरायगोन, सावरायनानै बिनि सायाव बेबस्था मोनसे लागोन। आङो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बयबो खौसेयै थायो आरो बेखौ लानानै गुबुन जाहाथे सानलायलाया, बेखौनो आं खावलायदों। आरो बेबायदि जाथाया दासिम जोङो बेबायदि जानायखौ नुवाखैमोन, नाथाय बेवहाय जादों हिसाबै बेखौ निस्सय माने माबा मोनसे जाहोन थानोबो हानाय बा गैयाबो जानो हानाय। दा बेखौ पुलिसनि सायाव जों 100% हगारदों, पुलिसा बेखौ बिजिरनांगौ होननानै। बेबायदि जाथाया मालाबा धोरोमारि दाङाबाजि लाबोनो नागिरो? बेबायदिसिम जानाय नङा बियो। हमना ला बेबायदि एखमबा एखमबा जों नुदों बहाबा मार्डार जादों, बहाबा माबा जादों। बेयो गोबां समावनो स्ट्रेटेजिक नङा। सोरबा साननो रोङै सुबुङा मालाबा बेबायदि गोरोन्थि खामानिखौ मावो आरो माब्लाबा बियो माबा मोनसे जाहोनावबो जायो। दा जाहोना मा बेखौ पुलिसा इनभेस्टिगेसन खालामबासो मिथिगोन आरो बेखौ लानानै जोङो जिखिनियावनो जादों बेवहायनो बियो जोबगोन आरो बेखौ जों हास्थायो। दा नंखायनो बेवहाय बर', सान्थालि, आदिबासि जिमान जनगस्थि दङ गासैबो ज' जाफैदों। आङो बयखौबो खावलायदों जे जों बयबो खौसेयै थानांगौ, गोजोनै थानांगौ आरो बिनि सायाव पुलिसनि सायाव हगारनांगौ जे बियो जायानो जाया मानो पुलिसा बेखौ बरनगोन।